खुलुमबाय दिनै 9 मार्च 2024 शुक्रबार टीवी एक्टर डली सहीआ कार्निवल कैंसार जानानै थैना थांबाय आरो डली सहीनि बिनानावाबो जायनि मुङानो जाबाय अमनदीप सही बिथाङाबो जन्दिस जानानै थैना थांबाय। डली सही थैनायनि हरनि समाव खमैबो 4-5 घन्टासोनि उनाव बिनानावाबो थैदों। डली सहीआ थैनायनि समाव 47 बोसोर बैसोनिमोन। राजस्थाननि कोटायाव महाशिवरात्रिनि फुजानि समाव इलेक्ट्रिक शक जानानै 4 गथ'फोरा जोखोम जादों। मन्दिराव जेब्ला फुजा सोलिगासिनो दंमोन अब्लानो हरखाबै बे जाथाया जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ MBS फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। लकसभा बिसायख'थिनि सिगांनो हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव दावबायफैदों आरो बिथाङा आसामनि काजिरङा हाग्रामायावबो मैदेराव गाखोनानै गिदिंदों। सानसिल श्रीराम मेगा मिस नर्थ इस्ट 2024 नि देरहागिरि दीप्ति बसुमतारीखौ क'क्राझार जिल्ला बिसाया दुंब्रुदै बरायदों। खुलुमबाय बयनिसिमबो नायगिरि नोंथांमोन। आङो जोबोद मोजां मोनदों, जोबोद गोग्गाथाव मोनदों जे सानसिल श्रीराम मेगा मिस नर्थ इस्ट बेयो जाहैबाय मेगा एन्टारटेनमेन्टनि सिङावहाय खुंजानाय। बेयो जाहैबाय जोंनि 7 सिस्टार्स 1 ब्रादार 8टा स्टेट्सनिफ्राय गासिबो कन्टेस्टेन्टफ्रा गावबागाव कालचार, गावबागाव डिस्ट्रिक्ट, गावबागाव हम टाउन, गावबागाव ट्रेडिसनखौहाय रिप्रेजेन्ट खालामफैदोंमोन बे मोनसे बिउटि पेजेन्टआवहाय। ओमफ्राय जोंनिफ्रायबो थांदों BTRनिफ्राय। आङो 2022 नि मिस बड'लेण्ड विनारमोन आरो देग्लाय 2023 नि जेनाखि मिस बड'लेण्ड 3 बिसोरबो थांदोंमोन आरो मिस्टार बड'लेण्ड 3 बिसोरबो थांदोंमोन। बिसोरबो पार्टिसिपेट खालामदोंमोन। बिसोरबो जोबोद मोजाङै पार्टिसिपेट खालामदोंमोन। गावसोरनि जेबायदि खस्थ' खालामनानै थांदों, गावसोर जेबायदि पारफरमेन्स होनांगौमोन बेखौ बिसोरो जोबोद मोजाङै होदों। नाथाय बेनोदि आङो 2022 आवनो मिस बड'लेण्ड बिमुंखौ मोननानै बेनिफ्राय डाइरेक्ट एन्ट्रि मोनदोंमोन आरो ओमफ्राय डाइरेक्ट एन्ट्रि मोननानै आं 2023 आवहाय 19 एडिशनमोन। बेयावहाय आङो खालि टप 20 सिमल' थांनो हानानै बेनि गोजौआवहाय आं थांनो हायाखैमोन आरो बे समावहाय आङो जोबोद गावखौनो ल' फिल खालामदोंमोन, मेन्टेल ब्रेकडाउन जादोंमोन। आं एथ' खस्थ' खालामदों, आं मानो मोननो हायासै बेबायदि मोनसे साननाय फैदोंमोन। मोनसे खनायाव थानानै आं गाबदोंमोन ओमफ्राय जोबोद गावखौनो माने बायनाय बायदि मोनजोबदोंमोन। नाथाय उनावहाय माखासे मानसिफ्रा आंखौ इनकारेज खालामफिनबाय। आंबो गावखौनो इनकारेज खालामबाय दि बिदि नङा, बेबायदि खालामनानै आं गावखौनो जेननाय साननानै लानो हाया। आङो नेक्स्ट टाइम फैफिनगोन होननानै आङो बे जायगायावनो आं साननानै फैफिनदों। आं नेक्स्ट टाइम फैफिनगोन। आंनाव जुदि माबाफोर कमि दङबा कमिनि थाखायनोथ' ना मोनाखै बेनो, ओंखायनो आङो इमप्रुभ खालामनानै फैफिनगोन होननानै आङो बै समनिफ्रायनो आङो साननानै फैफिनदों आरो ओमफ्राय बेनि उनावनो आङो हानायमानिखौ गावनिफ्राय ट्राइ खालामबाय, खस्थ' खालामबाय, सोलोंफिनबाय, नांगौ जिनिसफोरखौ जे आंनो नांबावगौमोन बेफोरखौ इमप्रुभ खालामनानै आङो थांफिनबाय 2024 आवहाय। दाख्लै फेब्रुवारिनि 26आव जों थांफिनदों। 26निफ्राय जोंहा ग्रुमिं दंमोन। बेनिफ्राय जोंखौहाय सानब्रै ग्रुमिं सेसन लानानै बेनि उनावहाय 2 मार्चआवहाय जोंना फाइनेल जाबाय आरो बेवहाय जोङो पारफर्म खालामबाय, जोंनि ट्रेडिसनखौ जों देखायबाय, जोंनि कालचारखौ जों रिप्रेजेन्ट खालामबाय। बेनि उनाव आङो टप 12 सिम थांबाय। टप 12 आवहाय जोंहा दीपशिका होननायाबो गुवाहाटीनिफ्रायमोन, बियो मिस बड'लेण्डमोन, बेबो टप 12 आव थांबाय। बे समावनो जोङो जोबोद गोजोनबाय आरोखि ना, बिदिब्ला BTRनिफ्राय मिस बड'लेण्ड 2 थांबाय बेबायदि साननानै। ओमफ्राय बेनि उनावहाय थांनानै टप 5 जेब्ला एनाउन्स जायो बेवहायबो जों 2खौबो एनाउन्स खालामबाय। बेवहाय जोबोद गोसोखौनो माने गुदुं मोनजोब्बाय आरो ओमफ्राय जोबोद मोजां मोनबाय। ओमफ्राय जों जेरैबायदि पारफर्म खालामनांगौमोन खालामबाय। ओमफ्राय लास्टलि जेब्ला विनार एनाउन्स जायो होमबा फार्स्टआवनो मणिपुरनिखौ एनाउन्स खालामबाय। होमबा जों बिराद गिबाय थाबाय मारै जामारगोन साननानै आरो ओमफ्राय बेनि उनावहाय सेकेन्डलि फाइनेलि आंखौ एनाउन्स खालामबाय आसामनि दीप्ति बसुमतारी होननानै। बे समाव जोबोद गोजोननाय मोनबाय आङो। ओमफ्राय बेनि उनावहाय लास्टलि मेघालयानिफ्राय रिप्रेजेन्ट खालामनाय जाय रिदामाया पासआ बेखौहाय एनाउन्स खालामबाय आरो ओमफ्राय दा बेनो आरो आङो गिबियावनो
माने गोसो गोरबोनिफ्राय स्पेशली आङो गोजोननाय बावहरनो सानो जोंनि आर'नाइ एन्टारटेनमेन्टखौ जायख्लं सार बिथांनि दैदेननायाव बिथांनि गाइडेन्सआव बिथांनि इनकारेज खालामनायावसो जोङो थांदोंमोन बे श'आवहाय दा बिथाङाबो जोंजों लोगोसे जोबोद गावनि फरायनायखौ दोनथ'नानै गावनि जे डिग्री खालामगासिनो बेखौ दोनथ'नानैबाबो जोंखौ हेल्प खालामनो थाखाय बेयो फैनानै जोंखौ लांदों गावबो गावनि फाइनान्शियेल माबाफोरखौहाय गावबो खरसा खालामनानै गावबो जोंजों लोगोसे थाफादों जोंजों हेफाजाब होफादों बिनि थाखाय आं जोबोद गावखौनो लाकि सानो नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि